सर रामपुरा बाजारो जॉइनिंग प्रोग्राम तिप्रामो थाओ बीजेपी ते आईपीएफटी बदल याकारे अनेक फैमिली तिनी तिप्रामो थाओ जॉइन खालायबायखा एवं बरक ब पॉइंट तिनी तिप्रामो थाओ फाइना नां दफानी जे केसे केरें जुंगाल थेके मुक्तंगनानी लामा बरक एकमात्र थानसा बुबाग्रानी जे थानसानी मारी आरो नुगु हयছে बिनि बागै बरक कोनो दाबिया कोनो नग माननानी चाकरी माननानी नो डिमांड एकटानो बरं नाहारमो थानसानी मारिनी लामनि बिसिंति हिमबै ग्रेटर तिप्रालेन माननानी आ इमांगो तिनि फाइ बरक लामजाक सकबायगे आबार फाइगा जों बरनो लामजाक सकनान बागै दंगो जोंनि बरम गोनां इएम मोजां सुहेल देबबर्मा बरम गोनां एमडीसी मोजां रवीन्द्र देबबर्मा महिला नेत्री स्वप्ना देबबर्मा सह चीनी अरनि लोकाल जत आदंग तिनी अर उपस्थित दंग एवं फाइनाय चीनी ताकुक बुकुक संग जों खाबाय खुबबाय तिनी लामजाक सकबाय हामबाय।